सक्तिजों माइ हागासिनो दङ गियान लैथोनि सेराव फोथाराव बिराद मोजां मेचिनजों माइ हानाय भेस्टि सक्ति मेचिन माइ हाग्रा बरिया जोंनि बड'लेण्डनि कख्लाबारि हालामावबो सफैबाय बेबायदि माइ हाग्राया नै हेरेन्द्रआ माइ हागासिनो दङ भेस्टि सक्ति मेचिनजों बरिया दसेनो हाखांथारो लाइन लाइन बरिया हाखांबाय दसेनो माइया गेलेमथारनाय नङाबानो मोजां जायो गेलेमथारनायबाथाय हालांनो नागिरो दा बेवहाय गेलेमथाराखै नालाय बिराद मोजाङैनो दङ दोंसेबो थालाङाखै नै नायल' नै बरिया गियान लैथो मन्दिर फोथाराव हागासिनो दङ माइ भेस्टि सक्ति मेचिन माइ हाग्राजों रोजा माइ जायोबा गाहामसिन जायो फानो एसेनो माइ जानाय एसेनो मोजांसिन माइ जाबाथाय मोजां नै दै जेब जेबफ्रावबो हाजालायो गथा बेंखननानै हागासिनो दं भेस्टि सक्ति मेचिन माइ हाग्राजों समायना सदां बिदांफोरनि माइ फोथाराव गेसेङाव बारा मोजां जाया हानो रोजा नांगौ साबसिन जायो